लामानि लुफुंथायनि थाखाय दाब दाब जायगायाव अन्थाइ खाम्फा गायसनदों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। तामुलपुर जिल्लानि दाब दाब जायगायाव पाक्का लामानि लुफुंनायनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों तामुलपुर बियाबनि एमएलए जलेन दैमारिया। बगाजुलि हालामनि सोमलिगुरिनिफ्राय खोदोमगुरि गामिनि लामा, खुमगुरि गामिनिफ्राय बाथौगुरि सक फारसे थांनाय लामा आरो 2 नं खालिपुरनिफ्राय 3 नं खालिपुर फारसे थांनाय लामाखौ मावफुंनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननायखौ बेखेवनानै होयो एमएलए जलेन दैमारिया। दिनै गावखौनो जोबोर गोजोननाय मोनदों, मानोना दुलाराय बर' फरायसा आफाद कुमारघाटा एबसुनि गाहाय नेहाथारि आरो आफादगिरि थानाय समनिफ्रायनो बगाजुलि ओनसोलजों खाथि सोमोन्दो दङ। दा बे हिसाबै बगाजुलि हालामाव गोबां जों सम सम प्राय जों गिदिंनानै गोबां समाजारि बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङाव नायबोदों आरो बै समनिफ्राय जों नुबोदों बगाजुलि हालामनि रायजो राजाफ्रा थांलाय फैलायनि थाखाय जोबोर असुबिदायाव थायो। लामा सामानि जेंना, दैनि जेंना, गुबुन गुबुन जेंनाया बे ओनसोलाव साग्लोबसारनानै दङ। दा बे ओनसोलनि दिनैहाय गासैबो रायजो राजानि अननायाव आङो एमएलए हिसाबै जिहेतु तामुलपुर समस्तियाव गसंथिनो हादों। दा बेनिनो दिनै जों बगाजुलियाव माखासे लामा जों दिनै बेखेवदों। सोमलिगुरिनिफ्राय खोदोमगुरि आरो दिनै 2 नं खुमगुरिनिफ्राय लानानै बाथौगुरिसिम हाबलांनाय जि लामा, बै लामाखौ जोङो दिनै आसामनि RIDF स्किमनिफ्राय जों बेवहाय बेखेवना होबाय। दा बियो आं सान्दों, मिजिंथिदों बगाजुलिनि माखासे थांलाय फैलायनि जि जेंना बेखौ सुफुंनानै होगोन। लोगोसेनो बिटिसि सरकारनिफ्राय थांनाय समाव गणेशगुरिनिफ्राय बाथौगुरिसिम जि थांनाय लामा, बे अलरेडि सिसि ब्लक जोबनानै थांबाय। टार्निंनिफ्राय हाबनाय लामा बे अलरेडि जोंना सोलिगासिनो दङ। अन्थाइबारियाव जोंहा सोलिगासिनो दङ। नागापुराव जोंनि लामा सोलिगासिनो दङ आरो गोबां दिनै जों बगाजुलि हालामाव जों अन्थाइबारिनिफ्राय लानानै आमलाइगुरिनिफ्राय लानानै टार्निंनिफ्राय लानानै खुमगुरिनिफ्राय लानानै गासैयावबो मडेल अंगनबादि सेन्टारफोर जों बेवहाय बानायनो थांगासिनो दङ। आरो जोङो माखासे बिटिसि सरकार प्रमद बर' सारनि दैदेननायाव जों बेवहाय गोदान जि स्कुलफोर दङमोन, बै स्कुलफोरखौ गोदानै कनस्ट्राक्सन खालामनाय जाबाय। दा बेखायनो आरो फैबाय थानाय समाव जोङो बगाजुलि ओनसोलाव जोङो 10 किल'मिटारनिख्रुइ बांसिन लामा गोदानै आरो मावफुंनो थांगासिनो दङ। नैबे जि जोंनि दिनै बेखेवनाय, बिनि अनगायैबो जोङो आरोबाव 10 किल'मिटारनिख्रुइ बांसिन लामा जोङो गुबुन गुबुन लामाखौ बगाजुलियाव जों बेखेवनो थांगासिनो दङ आरो आसा खालामदों प्रमद बर' सारनि दैदेननायाव बगाजुलि हालामनि जि जोंहा रेभिनिउ गामि खालामनायनि जि जोंनि हाबाफारि, बियो सोलिगासिनो दङ। बेनि उनाव जोङो गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावगासिनो दङ। दा इनफ्रास्ट्राक्चारनि बेलायावबो खामानि मावगासिनो दङ। दिनै लामा सामानि बेलायाव जों दिनै कुमारिघाटानिफ्राय लानानै जोङो नया बस्ति थांनाय लामा, बे आसाम माला जों लुफुंगासिनो दङ। पुरान सकनिफ्राय लानानै बरमा थांनाय लामा दिनै गोदानै आसाम माला लुफुंगासिनो दङ। आरोबाव जोङो 3 गिदिर लामा दिनै प्रप'जेल होबाय। तिनिआलि कुमारिघाटानिफ्राय लानानै काउलि जानानै नाग्रिजुलिसिम ओंखारलांनाय, दक्षिण कुमारिघाटानिफ्राय लानानै नाग्रिजुलिजों थोंजों फोनांजाब आसाम माला, कुसुबारि मेडिकेल कलेजनिफ्राय लानानै नावकाटासिम जोङो आसाम माला गोदान लामा दिनै लुफुंगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोङो कलेज जोंनि जिफोर इनफ्रास्ट्राक्चार बेखौ लुगासिनो दङ। ट्राइबेल रेस्ट हाउस लुगासिनो दङ। मुंख्लं सुजित नार्जारिनि कमिउनिटि हल लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव 30 लाखनि लाइब्रेरि लुगासिनो दङ। कुमारिघाटायाव 1 कौटि 20 लाखनि जोङो ज्योति विष्णु भवन लुगासिनो दङ। बेनि अनगायैबो गोबांफोर दिनै अडिट'रियाम हल प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव लुगासिनो दङ आरो गोबां फरायसाफ्रा जाहाथे फरायनो हायो, बेनि थाखाय स्कुलफोरनि बिल्डिंफोरखौ दिनैहाय बिटिआर सरकारनिफ्राय खालामगासिनो दङ। आसाम सरकारनिफ्राय दावगांबारि बड' मिडियामाव 7 कौटिनि बिल्डिं दिनै खोब खम समनि गेजेराव जागायगोन। कुमारिघाटा हायार सेकेन्डारियाव 7 क्ररनि स्कुल बिल्डिं लुगासिनो दङ। तामुलपुर हायार सेकेन्डारियाव 7 कौटिनि लुगासिनो दङ। गान्धीबारि हायार सेकेन्डारियाव 7 कौटिनि जोङो खामानि जागायसिनसिगोन आरो गोबां हाइ स्कुलफोराव जोङो 7 क्ररनि खामानिफोर मावनो थांगासिनो दङ। दिनै मेनका बागानाव हाइ स्कुल, मडेल हाइ स्कुल, बेवहाय दिनै जोङो मा होनदों लुगासिनो दङ। खोब खम समनि गेजेराव बेयाव क्लास स्टार्ट जागोन एकाडेमिक नेक्स्ट इयाराव। आरो जोंनि काला नदियाव 7 क्ररनि मोनसे डेम जों दिनै बानायगासिनो दङ। दा बिदि गोबां हाबाफारिफोर दङ, जाय हाबाफारिखौ बुंनानै फोजोबनो हाया।
तामुलपुर रायजो राजानि जौगानायनि थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव दिनै खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो दिनैहाय मोनसे बुंजोबब्ला जोंनो गोलाव सम नांगोन खारना बेवहाय थोजासे नांगौबायदि खामानि सोलिगासिनो दङ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव आरो तामुलपुर ओनसोलनि बिटिआरनि रायजो राजाफोरनि अननायाव बेवहाय गोबां खामानि सोलिगासिनो दङ आरो नोंथांमोना नुनो मोनगोन खुब खम समनि गेजेराव मा गोदान हाबाफारिफोर जोङो मावगासिनो दङ बेनि मोनसे फारिलाइ आङो एमएलए हिसाबै खालामगोन लामानिफ्राय लानानै दालांनिफ्राय लानानै जौगालु खामानि आरो जों वार्ल्ड बेंकनि 8टा ब्रिज जोङो थाबनो इन'ग्रेसन खालामगोन अलरेडि सेंसन जाखाजोब्बाय दा बिदिनो गोबांथार खामानिफोर जोंनि गेजेराव सोलिगासिनो दङ दा बेफोरनि फारिलाइ नोंथांमोननो जोङो खोब खम समनि गेजेरावनो गथायगोन जायनि गेजेरजों तामुलपुरनि रायजो राजाफ्रा मोनथिगोन जे तामुलपुर समस्तिनि बाथ्रायानो जाहैबाय नंखाय बुंनाय दा बिथांमोना अपोजिसन बेरेखा दोलो दा बेखायनो बिथांमोना गावखौ अनजानो लुबैनानै नंखाय बाथ्रा फोसावनायखौ जों नुनो मोन्दों दिनै बिथांमोना नायनो हागोन जे जोङो दिनैहाय तामुलपुर समस्तियाव पाग्ला ब्रिजआ बिथांमोनखौ नुदोंना नुवाखै मिन्थिया काला नदीनि ब्रिजखौ नुदोंना नुवाखै मिन्थिया पुरान सकनिफ्राय बरमा थांनाय लामाखौ नुगासिनो दङ दिनै लाइब्रेरि जों बानायगासिनो दङ अडिट'रियाम हल दिनै बानायगासिनो मन्दिर जों दिनै बानायगासिनो माथावरि जों दिनै बानायगासिनो दङ दिनै बेनि अनगायैबो दिनै गुबुन हाबाफारि जों बानायगासिनो दङ मावगासिनो दङ दा बिथांमोना जिहेथु थांनाय 17 बोसोराव गावसोर खामानि मावाखै नालाय बेखायनो गुबुनखौबो मावाखै होननानै सानफ्लाङो खारन माविया बिथांमोननि हुदा मावनाया जोंनि हुदा दा माविखायनो बिथांमोना सानफ्लाङो गुबुनाबो मावाखै नामा होननानै आरो दा बेखायनो मावनाया जोंनि हुदा आरो आङो मोनसे बाथ्रा बुंबावनो लुबैबाय रिसेन्टलि आं मेडिकेलनि थाखाय साबा फरायसाफोर फोरोंनो थाखाय थियारि खालामदों नीट एग्जाम जाहाथे तामुलपुर समस्तिनिफ्राय MBBSनि सिट मोननो हायो बेनि थाखाय साबा फरायसानो आङो आंनिफ्राय फोरोंनो थाखाय आं लाहार फाहार खालामदों खम समनि गेजेराव मोनसे एग्जाम जागोन बेखायनो एग्जामनि नटिसा ओंखारनाय लोगो लोगो गोसो गुदुं जोंनि तामुलपुर समस्तिनि फरायसाफोरखौ बेवहाय बाहागो लानो थाखाय खावलायबाय जोंनि बे गणेशगुरि गामि आरो खुंगुरि गामिनिफ्राय ओरैहाय बाथौगुरि लाइन बे लामाखौ जोंनिनो सार MLA जलेन दैमारि सारा पाखानि लामा बानायना होबाय आरो लोगोसे बे बानायनायनि थाखाय जों जोबोर गोजोननाय मोन्दों लोगोसे जों हाब्रु दैब्रु थाबायनाङा बिनि थाखाय गोजोननाय मोनबाय जोङो लोगोसे 17 बोसोर BPFफोरा रायजो सोलायनानैबो जों लामाखौ मोजाङै थाबायनो मोनाखैमोन बेखायनो दा सारनि 5 बोसोराव दैदेननायाव 5 बोसोरबाबो 5 बोसोर मावजोबनाय जायाखै सारा बोसोरथाम मावबाय बेयावनो जोंनो लामा होबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय आगोलथ' बे खन्द'हा बिराद गाज्रि हाब्रु दैब्रु थाबायनांगौमोन अखा हाबा हाब्रु गारि खारा लामाफोरा बिराद गाज्रिमोन आरो आगोलाव मा जों बिदिनो लामानि जेंना दैनि जेंना बिदिनो जों जेंनायाव भुगिनांगौ दंमोन आरो दा जों बिराद मोजां मोनबाय दैबो मोनलोंबाय लामाबो थाबायनो मोनबाय गथ' गथाय दावबायनो थाखाय मोजां जाबाय आरो थांलाय फैलाय हान्थिनाय लामाया मोजां जाबाय बेनि थाखाय जों गोजोननाय थाबाय होमबा फैबाय थानाय जों जाय अनसायनाय होदो बेखौनो जों मदद होगोन होननानै जों मिजिंथियो आरो नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा? नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा? नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो। बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन। बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो। बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं। बेनिखायनो जायफोर बिथांमोना पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोना 9101299545 847385
0539693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन। नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर बि.आर. आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन।